Böyle şimdi गाहाम हामलायनाय जासिहरबाय। जोंना हाबाफारि बायदि दिनै सेथि सान बावखुंग्रि फोरबोनि, गुथि बावखुंग्रि फोरबोनि, आरो बे गुथि बावखुंग्रि फोरबोनि हाबाफारियाव फुंनिफ्राय जोंहा जोंनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ। गोबां रोखोमनि बायदि रोखोमनि गेलेनायजों लोगोसे हारिमुवारि दिन्थिफुंनाय हाबाफारि जोबनानै थांबाय, आरो बेजों लोगोसे पेराग्लाइडिं सोलिगासिनो दङ। बिथांमोनहा नुनो हादों पेराग्लाइडिं, आरो फारि फारि बिदि पेराग्लाइडिंआ दानजोफोर बोसोरनिफ्राय नैबे जोंनि बावखुंग्रि फेस्टिभेलनि फोथाराव बाफैगासिनो दङ। बेनिखायनो साफ्रोमबो बावखुंग्रि फोरबोआव रंजाफैनाय मान गोनां रायजो राजा नोंथांमोनखौ नैबे पेराग्लाइडिं बाबोहोनायखौ अख्राङै नायहरनो थाखाय गुरै खालामहरबाय। जोंहा हाबाफारि बायदियै बेवहाय फुंनिफ्रायनो दानिया सिलन बरखाथा दङ। बेवहाय दासिम दाउला सौलायनाय, खमलायनाय बिथांमोना सोलिगासिनो दङ, आरो फुंनि माराथन खारनाय सोलिखांबाय। दिनैनि हाबाफारियाव बायदि रोखोमनि हारिमु दिन्थिफुंनाय बेबो सोलिखांबाय। दा जोङो पेराग्लाइडिं अल' बरखाथाया अल' खारबाय। नैबे जोंनि फोथाराव दुब्लियाव नायनो खालामनाया सौफैजेनहांबाय। बिथांमोना अख्रां सायाव उरायगासिनो दङ। मानगोनां रायजो राजा मोनसे फोसावनाय फैनाय नोंथांमोनहा खमलायनायनि साफ्रोमबो अफिसियेलखौ हादोर मावनांगौ जादों।